केरेलानि न' आरोना बियो हाग्राबारि नै ओरैबो हाग्रा ओरैबो हाग्रा ओमफ्राय न'आ नाय नै न'आ नाय माबायदि नै बेफोरसो न' होनना बुङो आरो जोंना नै न'आ ओरै गोदान बानायबावदोंसो नै लामाफ्रा नाय नै हाग्राबारि गामि दं हाग्राबारिल' नङा रबाट बागान गय बागान खान्थाल बागान नै उरि हाफो बेयाव मैखुन मोनगोन आयौ हनै मैखुना बरिया ओंखारदों हनै मैखुन फिसा मिथिया होद नङा ओइ मैखुन जाग्रा दासो गिदों मैखुन जानो हो बेरायग्राफ्रा नै जोंना अबाव थांनो हो थास' बाजै हटेलाव मोनगोनथ' आरो केरेलायावबो बाजै हटेल दंलै जोंनि आसामाव जोंनि क'क्राझाराव गुवाहाटियाव बङाइगावआवल' माने बाजै हटेल गैया जोंनि माबायाव केरेलायावबो मिथिबाय लोगोफोर दा थाङै थुङै देखायहैगोन आङो थांगासिनो बाजै हटेलाव नै ओरै ओमफ्राय आरो ओरैबो दं नै हाय होनना बुंहरदों हनै जों बाजै हटेलाव थांगासिनो साहा लोंनो बाजै हटेलाव जोंहा माने फिथा लावदुम मोनबावोसो नै अन्थाइआ नै दैया मासे गोजों नै कितना साफ पानी है थास' बिबार नागिरग्राफ्रा नै ओइ चिका जरा रेंटा